Hai लोगोफोर आंना चकलेट बिफाङा नै फिथाइ थाइजेनबाय नै थाइगासिनो दङ थाइजेनावहाय बै बोरैबा मुसि गारजोबो थाइजेननायाव नै बेना थाइबाय थाइनानै मोनबाय नै अबावबा मोनबाय खानांसिगौ अबावबा नै दासो थाइसिमगासिनो दं गोरलै गोरलैनो जा थाइखायो थाइहांबाय आंना चकलेट फिथाइया नै मोननायखौहाय सानथामसोनि उनावहाय खानोसै आं बांद्राय गोबाव दोनबा सेवो अबावबा नै ओरैजायबो दंबावसो दालाय गोरलै गोरलाम थाइजोबखायो मोनसे दालाय दं जारु जारु नुलाय गोमो गोमोनो